फाथैलाय बिसिनायबो जाबाय बेयाव गंनै गामिजों आरो गंनै न'खरजों गोरोबलायनानै खालामनाय बायदि जाबाय। बिनि थाखाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअ नुनानै मिथिबाय जानांगौ माने बिथांमोनहा न'खरनैजों गोरोबलायनानै मिलायलायनानैहाय फाथैलायखौहायसो बिसिदोंमोन जाहैदों ना लोगोफोर। दा नोंथांमोना नैबे मोनसे जिथुनाखि बै न'खरनि फाथैलाय बिसिनायमोन बिथांमोना मोजाङैनो गुवारैनो क्लियारफिकेसन होफैदों लोगोफोर। यानि रायजोफोर नोंथांमोना बै क्लिपखौ भिडिअ क्लिपखौहाय गोबाङा नुखाबाय जानांगौ, गोबाङा नुवाखै जानांगौ। नुवाखैब्ला नोंथांमोना जोबजासे नाय। बिनि उनावहाय आं फंनैसो नोंथांमोननि गेजेरावहाय फैनो बा बुंनो सानदों। नोंथांमोना गोसो होना खोनासङोब्ला निस्सय मिथिगोन, निस्सय बुजिगोन आरो दिनैनि दिनाव मा जानानै दं बा बिथांमोना मिलायलायबाय होननायनि आन्दोआव मा जानानै दङ बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव गुवारै फोरमायनो फैगासिनो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्ला बुजिगोन आरोखि। साननैसो सान सिगां समाजारि बिजोङाव खुलुमबाय गोसारनाय जोंहा गलाघाट दाख्लैयो जिल्लानि जेम्स गलाघाट दैमारि आरो दिगलगन्जा अनजिमा गामि जेम्स बसुमतारिनि दैमारि फाथैलाइ आरो बिसि जोंहानि होनायाव बिनानाव गामि अनजिमा आरो जायगानि बसुमतारि एबसुआ जेबो जा दाय गैया जाथाय होनना जानानै हिनजावसानि थांबाय बिब' आरो बे बिफाया जाथायाव आबुं फाथैलाय फोरमायथि होबाय बिसिनायबो आरो जाबाय बेयाव बे गंनै जाथायनि सायाव गामिजों आरो सोंखारिलायबाय गंनै न'खरजों थानोङा होननानै गोरोबलायनानै समाजारि खालामनाय बिजोंनि बायदि जाबाय। गेजेरजों बिनि थाखाय गासैबो फोरमायथिनायखौ रायजो नुनो मोननाय राजानिसिम जादों। खुलुमबाय जोंहा दाख्लैयो गलाघाट दिगलगन्जा गामि जेम्स दैमारि आरो जोंहानि बिनानाव अनजिमा बसुमतारि जा जाथाय जानानै थांबाय बे जाथायाव फाथैलाय बिसिनायबो जाबाय बेयाव गंनै गामिजों आरो गंनै न'खरजों गोरोबलायनानै खालामनाय बायदि जाबाय। बिनि थाखाय गासैबो रायजो राजानिसिम निमाहा बिहरनाय थाबाय जाहाथे रायजोखौ बेबायदि सोंखारिबाय थानो नांला आरो एबसुखौ आरो गामिनि सेक्रेटारि आरो प्रेसिडेन्ट आरो गावबुरा आरो एबसु बिथांमोननि जेबो दाय गैया। बिथांमोननिसिम बेखौनो खावलायहर बेबायदि गासैबो रावबो जाहाथे बेबायदि सोंखारिबाय थानो नांला आं बेखौनो रायजो राजानिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय। दाखालि जितु जानाय सिसुपानि एरियायाव आंनि फिसाजोजों आरो सिसुपानि एरियानि बे जावैसोजों बेखौथ' जोङो मिलायलायबाय। बेखायनो खावलायनो सानदों जे जाय बिथांमोना ससियेल मिडियाआव हगारगासिनो दङ लोगोसे रायजोखौ सोंखारिगासिनो दङ आरो एबसुखौ, गतिके नोंथांमोना अननानै बेखौ बन्द' खालामदो, सोंखारनो नांला। बेयाव रायजोनि आरो एबसुनि जेबो दाय गैया। मानो होनब्ला दिनै बे जावैसोसिम दायमोन। बेनिखायनो जोङो बेखौ गंनै रायजोजों सारिजारि नायनानै बा सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ सिद्धान्त लानाय जाबाय, लोगोसे जों मिलायनाय जाबाय। गतिके आं बेखौनो खावलायनाय जायोदि हामाजों माइखुमा हगारनाय बिथांमोना जाहाथे बेखौ सोंखारिखाया रायजोखौ आरो एबसुखौ। बेखौ दिनै फिन नोंथांमोनसो अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौहाय नुबाय नङा होमबा? दिनैहाय आङो गोजोननाय मोनदों गिबियावहाय बिथांमोना गोरोबलायबाय होननायखौहाय। खिन्थु बिनि आन्दोआव मा दङ नङा होमबा? बिनि आन्दोआवहाय माबा माबि थानो हागौ बेखौ जोङो बुंनानै बा जेबो माबा गैला बा गोजोननाय मोनबाय बिथांमोना जिथुनाखि मिलायलायदोंब्ला नङा होमबा? नाथाय बेयाव फंनैसो आङो बुंनो सानो जिथुनाखि बिथांमोना दिनैनि दिनाव बुंदों ससियेल मिडियाआवहाय बानसावबाय थानांला, ससियेल मिडियाआवहाय बुंबाय थानांला बिदि होननानै बुंदों। बेखौ आं एसे दुखु मोनदों आरोखि लोगोफोर। मानो होनोब्ला जोङो गोबां ससियेल मिडियाआवहाय गोबां इउटुबारफोरा गिदिर इउटुबारफोरानो बिथांमोननि थाखाय बिथांमोना माबा मोनसे न्याय मोनथों होननानै बिथांमोननि सापर्ट जानानै गोबां इउटुबारफोरा भिडिअ बानायदों नङा होमबा? दिनै बिथांमोना बै भिडिअ बानायग्राफोरखौसो माने दुसिनाय बायदि जाहैबाय आरोखि। माने बिथांमोननि बुंनायाव ओरैबायदि जाहैदों, बिथांमोना बुंदों जे ससियेल मिडियाआव बानसावबाय थानांला, जोंखौ निमाहा होदो, गोबां बायदिसिना होनलांदों। दा बेवहाय बिथांमोनखौ जाय सापर्ट खालामनो नागिरदों बै बिथांमोनखौसो माने दुसिनायफोर बायदि जाबाय आरो दिनैनि दिनाव। बेवहाय आङो माने दुखु मोनदों आरोखि एसे। दा बिथांमोना बुंनांगौमोन जिथुनाखि बुंदों जोङो न'खरनैजोंहाय गोरोबनाय बा गोरोबलायना फाथैलायखौ बिसिदों। नोंसोर बिसिदों थिगानो गोरोबलायनानै नङा होमबा? थांनाय समाव मानो कल रेकर्डआवहाय बुंनायमोन जे बै जिथुनाखि हौवाया सानै साथाम गोसथोनाय एक्सट्रा दङ बा बिनि थाखायनो गावनि हिनजावखौ नाना रोखोम खालामो बा जेबो जानो लोंनो जेबो होआ, फैसा थाइसेबो होआ होननानै बिथाङा मानो बुंनायमोन दाखालिनि कल रेकर्डआव?
बे कल रेकर्डआबो दङना दाबो गोबां गोसारगासिनो नङा होमबा दा बैयावहाय मानो बेफोरबायदि बुंनायमोन नोंथांमोना कल रेकर्डआव बुंनांगौमोन बै समावनो जोङो न'खरनैजों गोरोबलायनासो बे फाथैलाइखौ बिसिदों होननानै बुंनांगौमोन होमबा थांनाय समाव बाथ्राया बेलेग जाबाय दिनै फैनाय समाव दिनैनि दिनाव बाथ्राया बेलेग जाबाय मा नोंसोरो रायजोखौहाय बा पाब्लिकखौहाय बैफोरबायदि जाम्बा खालामनो सानदों नामा पाब्लिकआ एसेबो बुजिनाय गैया नामा बा पाब्लिकआ साननो हानाय गोहो गैया नामा नोंसोर बै समाव मानो बुङाखिसै दिनैसो मानो गोबां इउटुबार गोबां निउसफ्रावबो जोङो नुनो मोनदों बै समाव मानो बुङासै दे नोंथांमोना जोङो न'खरनैजों गोरोबलायनानैसो बे फाथैलाइखौ बिसिदों होननानै होमबा थांनाय समाव मा बुंनाय कल रेकर्डआव बा फन रायलायनाय बै कल रेकर्डआवहाय मा बुंनायमोन बे जिथुनाखि हौवाया सानै साथाम गोसथोनाय दं उदां उदां बेरायबाय थायो बा बेरायबाय थायो बेफोरखौ जोंनो नांजाया नोंथांमोनासो खोन्थादों नङा होमबा नोंथांमोन खोन्थानायखायसो मिथिदों नंगौना नङा रायजोफोर नोंथांमोन खोन्थायामोनब्लाथ' जों मिथियामोन नै बेफोरबायदि आरोखि दिनैनि दिनाव नोंथांमोनखौ जाय मानसिया हेफाजाब खालामनो नागिरदों जाय मानसिया मदद खालामनो नागिरदों बै मानसिखौसो नोंसोरो दिनैनि दिनाव ससियेल मिडियाआव बानसावबाय थानांला होननानै बुंदों नोंसोरो दिनैनि दिनाव बुंनांगौसोमोन जे नोंथांमोननि अननायजों बा नोंथांमोननि सापर्टजों जोंनि जिथुनाखि मिलायबाय नङा होमबा बैफोरबायदि बुंनांगौमोन दा नोंथांमोना बिराद रं जादों आरोखि थांनाय समाव नोंथांमोना बेलेग बुंबाय दिनैनि दिनाव क्लियार भिजन होफैबाय दिनै नोंथांमोना बेलेग बुंबाय माने बेवहाय नोंथांमोना बै नोंथांमोनखौ हेफाजाब खालामनाय नङा होमबा ससियेल मिडियाआव फैनानै बुंनानै हेफाजाब खालामनाय नै बिथांमोनखौसो दुसिनाय बायदि जाहैबाय आरोखि आरो बेजों लोगोसे जिथुनाखि बे फाथैलाइ बिसिजानाय आइजो नङा होमबा बियो गाबै गाबै मानोथो बुंनायमोन आङो फाथैलाइ बिसियामोन होननानै मानो गाबै गाबै बुंनायमोन न'खरनैजों गोरोबलायना बिसिदोंमोनब्ला दे नोंसोरो जि बिसिलायदों बिसिलायाखै जों बेखौ बुंनो थांला नङा होमबा नोंसोरनि दिनैनि दिनाव फैना बुंफैनाया बे मोनसे बिराद गिदिर रं जादों दिनै नोंथांमोना गोरोबलायबाय जों गोजोननाय मोनदों बेवहाय आंहा जेबो बुंनांगौ गैया खिन्थु नोंथांमोनखौ जाय बिदि इउटुबारफोरा गोबां इउटुबारफोर गोबां निउसफ्रावबो नुदों नोंथांमोनखौ हेफाजाब खालामनाय नङा होमबा दिनै बैखौ मानो दुसिनांगौ नोंसोरो थेंक इउ होननासो बावनांगौमोन नोंसोर दिनैनि दिनाव खिन्थु नोंथांमोना रं जाफैदों जे बैफोरबायदि मानसावबाय थानांला होनना बुंनाय रावा स' लोगोफोर नोंथांमोना मा सानो बा बिथांमोननि आन्दोआव मा जादों मा जायाखै बेखौ जोङो नोंथांमोना साननानै हनानै कमेन्ट खालामदो दिनैनि दिनाव जोंथ' बुंनो हाला नङा होमबा दिनै रायजो राजाया थांनाय समनिफ्राय नुबोगासिनो बिथांमोननि जिथुनाखि काहानि ना बिथांमोना फिल्मफोरसो बानायबायदोंमोन नामा बेखौथ' जों मिथिला नङा होमबा दिनै रायजो राजाखौ थगायनायफोरबायदि जाहैदों नोंथांमोननि बुंनाय साइसआ बा आं बेखौ बिदि बुंनो थांला बा आं बुंनाय नंला रायजो राजाया दं रायजो राजाया बुंसिगोन आरोखि स' लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय सोरबा बायदिया दुखु मोननानै सोरबा बायदिया गाज्रि मोननानै जेबो लाब गैया मानो होनबा जोङो ससियेल मिडियाआव जि नुदों बेखौसो बुंदों आरोखि थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय